बर'फोरनि गेजेराव थानाय पर्टेल रादाबफोरखौ लिंहरनानै आं लानानै फैदों। रायजोफोरनि सिगाङाव आंहा माखासे बुंनांगौ बाथ्रा थाबाय। दा बेनि थाखायनो आङो जाय बाथ्राफोरखौ बुङाबा आंहा जानाय नङा, आंनि थाखाय एसे उसुबिदा जागोन, बेनिखायनो आङो दिनै माखासे खोथा बुंनो गोनां जासिगोन। स्पेसियेलि दाखालि बावै बर'फोरनि गेजेराव थानाय इंखं टेलिभिसननि गेजेरजों मोनसे रादाब ओंखारदों, मोनसे निउस ओंखारदों। बेखौ लानानै आं दिनै उसुखुथु जानो गोनां जादों, रागा जोंदों आरो दुखुबो मोनदों। बेनो जाबाय बे रादाबाव जों बयबो मिथियो जे सिगांनि एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बिनि उनाव आफादगिरि जाफैनाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड इंखं निउस टेलिभिसननि गेजेरजों आंनि सायाव मोनसे गाज्रि रोखोमै ब्लेम लाबोदों। बे ब्लेमानो जादों जे धीरेन बर' बिथाङा बिपिएफ पार्टिजों हलि गलि थाबाय थायोमोन, बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै रांजों बायजाबाय, बिथांमोनजों थानानै गाब्र'हैबाय आरो आफादनि एनडिबिपिनि जिथुनाखि प्रिन्सिपाल आरो खौसे सोमावसारनायाव जि मोनसे प्रिन्सिपाल बा दिनै नियम निथि दङमोन, आब्रुथि दङमोन, बेखौ सेफायनायनि थाखायनो एनडिबिपिनिफ्राय आफादगिरि जाबाय थानाय समाव होखारनाय जादोंमोन। बेबायदि होननानै दिनै माखासे ब्लेम बिथाङा लाबोदों। आरो बिनिफ्राय आरो मुंख'नांथाव मोनसे ब्लेमानो जाबाय बिपिएफजों सोमोन्दो लाखिनानै आफादनिफ्राय होखारजानायनि सप्ता 7 साननि सिगां सिगां हाग्रामानिफ्राय 1 कौटि रां लानानै फैदों। बेबायदि दायनि थाखाय एनडिबि आफादनिफ्राय होखारनाय जादों, एक्सपेल खालामनाय जादोंमोन। बेखौ बे गिदिर दायखौ दिनै बिथाङा आंनो होबाय थादों। आरो बेल' नङा, जेब्ला एनडिबिआ आगष्टनि 25 तारिखआव गावस्राबाय, बे समनिफ्रायनो बिथाङा गोबां समाव गोबां जायगायाव गिदिर गिदिर मेल मिटिङावबो आंखौ गोबां ब्लेम होबोबाय थादोंमोन। आंखौ बिथाङा फारियै पावार मंगार, लाइफ टाइम प्रेसिडेन्ट जाबाय थानो नागिरनाय, 10 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै जेबो मावनो हायाखिसै होननाय, भारत सरकारजों दिनै एनडिबिआ सावरायबाय थानाय समाव मेम'रेन्डामफ्राव बिथाङा सहिखौनो होनो मोनाखै, सासपेनसन अफ अपारेसनाव सुआव सिगनेसार होनो मोनैनि थाखायनो एनडिबिनि होखारजानाय आफादगिरिया भारत सरकारजों गनायजानाय नङा, बेखौ सिजफायाराव सहि होनो मोननाय बियो मोननाय नङा होननाय बाथ्राफ्रा। आरो दिनै एनडिबिआव थानानै एन्टि पार्टि एक्टिभिटियाव खामानियाव लोब्बा जादों होननानै बिथाङा आंखौ बारे बारे बुंबाय थादों। बिथाङा आरोबाव आफादगिरि जाबाय थानाय समावनो एनिमि केम्पजों सोमोन्दो लाखिनानै पार्टिनि एगेन्स्ट खामानि मावदों होननानै बिथाङा आंखौ बारे बारे बुंदों। जेब्ला होखारजाबाय, आं एनडिएफबिखौ गोख्रों हिसाबै लिड खालामफिनबाय, भारत सरकारजों सावरायबाय। बेखिनि समाव बिथाङा आंखौ एक्सपेल लिडार होननानै प्रसार खालामबाय थादोंमोन। हारिनि माहारिनि उदांस्रिनि दावहायाव आङो दिनै पुलिस आर्मिजों हमजानानै कनभिक्ट जानांदों, जेलाव थानांदों गोलाव बोसोर। 9 बोसोर जेलाव थानाय समाव ओंखारफिननानै नि उनाव आंखौ कनभिक्टेड लिडार होननानै बिथाङा प्रसार खालामदों। आरो बै कनभिक्टेड लिडारा इलेक्सनाव खुनुरोखोमै बाहागो लानो मोना, केन्डिडेट जानो हाया होननानै बिथाङा बारे बारे बुंदों। आरो दिनै आं सामाजिक भाबै आंहा लिरनायाव आखाइ दं हिसाबै थांखि गैयै समाज होननाय लेखा आं लिरदोंमोन। बे थांखि गैयै समाज टाइटेलखौ लानानै दिनै गोबां दिनै बिथां आरो बिथांनि लोगोफ्रा, दल संगठनफ्रा थांखि गैयै लिडार होननानै जेरैबायदि ससियेल मिडियायाव आंखौ फोसावदों। आरो दिनै बेल' नङा, आंखौथ' बिसोर ब्लेम होखादोंआनोसै। बिनि अनगायैबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा गावनिनो मावथि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ, जायफोरो गावनायनि उनाव गावजों थायासै, बैबायदि आफादनि केदारफोरखौनो, गोजौ थाखोआनो जा, गिदिर गाहाय थाखोआनो जा, दिनै दिन्थिलां मोना जेब्ला आफादा गावाखैमोन, बेखिनि समाव गोबां सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिथांमोना। सेक्रिफाइस खालामनानै दाखालि बावै 2019 सिमहालागै गावस्रानि सिगां सिगां बे सासे काउन्सिलनि मेम्बार जानानै दंमोन। बेबादि मानसिखौबो दिनै बिथांमोना गिदिर मोनसे बम ब्लास्टआव, 2008नि बम ब्लास्टजों सोमोन्दो दङ, बियो वान्टेड होननानै बारे बारे फिंगार पइन्ट खालामनाय आरिनाय बाथ्राफ्रा दिनै बिराद लासिं सिं जादों, बिराद दुखु मोनथावना जादों। बेफोर गोबां ब्लेमफोरखौ दिनै गावनि मानसिफोरखौनो, गावनि केदारफोरखौनो, आरो दिनै आंखौ आफादगिरि जाबाय थानाय समावबो बेबायदि मोनसे दिनै आंखौ बेबायदि ब्लेम होबाय थानाया बेयो दुखुनांथाव। आंखौ दिनै बिथाङा बेबायदि ब्लेम होनानै आंनि जिथुनाखि इमेज, आंनि जे महर मुस्रि, बेखौ दिनै बिथाङा दिनै म्लान खालामनो नागिरदों, आंखौ लाजि फोनांनो सानदों। बेनिखायनो आङो बे बिथांनि टेलिभिसनाव होनाय बे बिबुंथिनि सायाव आंहा अबजेकसन दङ, आं बेखौ दुखु मोनदों। बेबायदि मोनसे बुंनाय बाथ्रानिखौ लानानै आं दिनै दलरै जनानै थानांगौनि बाथ्राखौ आं सिन्था खालामगोन। बेनिखायनो आं बिनि सायाव एक्सन लागोन, आं बिथांनि सायाव केस होगोन, मानहानि होगोन। आं दिनै बे थांखिखौ लानानै दोनदों। दिनै बिथांमोना जि मोनसे आंनि सायाव ब्लेम लाबोबाय, बेफोर ब्लेमा आं सानदोंमोन दिनैनि तारिखआव गोबां बायदिसिना मेल मिथिङाव बुंनायनि अनगायैबो दिनैसिमबो सुक्ति जाखांनायनि उनाव, बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो गावनि टक श'आव गावखौ मोजां खालामनो, गाव साबसिन मानसि होननानै दिनै फोरमान खालामनो सोरनिबा सायाव नंखाय बाखाय जेबो दाय गैयै बेसलेस बाथ्राफोरखौ बुंनानै सासे मानसिखौ बियो बेबायदिनो मान दिनै हानि खालामनो हाया, बेबादि अधिकारखौ होनाय जानाय नङा। बेनिखायनो आं बुंबावदों, दिनै बे बाथ्राखौ लानानै आं बिथांनि सायाव केस होगोन, आं कर्ट कासारियाव थांगोन। आरो बिथाङा आंखौ जुदि 1 कौटि थाखा लानानै फैनानै बाहायफैनाय बे जाथायनि सायाव जुदि फोरमान होनो हायोब्ला, आरो बिथाङा दिनै होनांगोन, आं बेखौ बारे बारे बुंलांदों। जुदि फोरमान होनो हाया, बिनि दायनिगिरिया दिनै गबिन्द बिथाङानो जानांगोन। आं बेखौ दिनै गोख्रोङै बुंनो सानदों। दिनै बिथाङा जेब्ला आं आफादगिरि जानानै दंमोन, जिहेथु जोङो दिनै सोमावसारदों, एनडिएफबिया सिजफायार खालामनाया गोबाव सम जाबाय। सिजफायारनि मिनिङानो बेनो जे भारत सरकारजों सावरायनानै सलिउसन मोनसे लाबोनांगौ। बेफोरखौ बोरै जाफुंहोनो, आंहा आफादगिरि हिसाबै, प्रेसिडेन्ट हिसाबै आं बेखौ मावनायनि हाबाफारि बा थांखि बिथांखिखौ आं लानो हायो। बेनि पलिसि स्ट्रेटेजिखौ आं सिन्था खालामनो हायो। बेफोरबायदि माखासे खामानि थाखाय इस्युखौ लानानैसो आं दिनै सोरबा सरखारजों, दिनै बर'फोरनिनो सरखार बिटिसि, हाग्रामानि दैदेननाय बे बिपिएफ सरखार, बिटिसिजों सरखारजों सावरायनाय आरो बिसोरजों लोगो जानानै आरो बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायाव सासे आफादनि दैदेनगिरिया बेवहाय खुनु दिना दाय जानो हाया। आरो दिनै बेबायदि लोगो जानानै सोमोन्दो लाखिनानै खामानि सरकारजों रायलायनानैसो दिनै गासैबो जेंनाफ्रा जिहेथु समाधान जायो। बिनिखायनो आङो बिपिएफ सरखार, बिटिसि सरखारजों सोमोन्दो लाखिदोंमोन, रायलायबोदोंमोन। रायलायनानै बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि हाबाफारि थांखि बिथांखिखौ आं दिनै लादोंमोन। दिनै बिपिएफजों सोरबा मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांजों लोगो जानानै मोनसे गिदिर लोगो जानानै बर' हारिनि खौसेथिखौ लाबोनो हायो नामा? बर'फोरनि गेजेराव मोनसे गासैबो दल संगठनखौ लाफानानै ग्रान्ड इउनिफिकेसन मोननो हायो नामा? बेखौ दिनै नाजाबाय थानाय जादोंमोन। दिनै सोरबा हाग्रामा, मानिजाथाव हाग्रामा आरो मिनिस्टार चन्दन ब्रह्मजों लोगो जानायनि उनाव जों बर'फ्रा मा मोनाखैमोन? जोंनि नाजानायाव, आंनि नाजानायाव 2010आव दिनै खौसे बर'फोरनि ग्रान्ड मोनसे इउनिफिकेसन बिएनसिखौ जों मोनदों। हाग्रामा महिलारि बिथां, चन्दन ब्रह्म मिनिस्टार बिथांजों लोगो जानानै एनडिएफबि प्रग्रेसिभा भारत सरकारजों 2016 सननि अक्ट'बराव राजनाथ सिंजों ट्राइपार्टाइट टक मोनसे मोनदोंमोन। बिएनसिनि जानायाव एनडिएफबिया बिएनसि दाफुंखांनायनि उनावनो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारजों रायलायनायनि मोनसे परिबेस मोनदोंमोन। दिनै एनडिएफबिया बेखौ कन्टिनिउ खालामनो हायैया दिनै बेयो सोरबा बिपिएफनि दाय जानाय दायनिगिरि नङा, सोरबा मानिजाथाव हाग्रामानि दायनिगिरि नङा, सोरबा चन्दन ब्रह्म बिथांनि दायनिगिरि जानो हाया। बियो दायनिगिरिया दिनै आफादनि बेबायदि गबिन्द बिथांमोन बायदि लिडार थानायनि थाखायसो दिनै जोंनि जि बर'फोरनि खौसेथि बियो गिलु बालु जादों। आरो जों ज' जानो हायैनि खार'नानो दिनै बिथां आरो बिथांजों थानाय माखासे दल संगठनफ्रासो दिनै बिनि दायनिगिरि होननानै आं सानदों। दिनै जिहेथु इसु दंमोन, बे इसुखौ जाफुंहोनो दिनै आङो आफादखौ आफादनिफ्राय होखारजानायनि उनाव आफादखौ फसंफिननानै बिटिसि गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन। आरो बे सावरायनाया दिनै रिजनेल सरकार, स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम जेब्ला सावरायनाया दावगालाङो, बिनि उनावसो बर'फोरनि जेंनाखौ लानानै सावरायनायनि जि थासारि बेयो दिनै फैदों, दरजाखौ बेखेवनानै होनाय जादों। आरो बेबायदि सावरायनायनि गेजेरजोंसो दिनै बिटिआर बायदि मोनसे सुक्तिया दिनै बर'फ्रा दिनै मोननो गोनां जादों। बेनिखायनो जोङो बेबायदि मोनसे बर'फोरनि सरखार थानाय समाव बै खाबुखौ दल संगठना आरो खौसे सोमावसारग्रा संगठनफ्रा दिनै मोनसे पलिसि स्ट्रेटेजि बानायनो रोङैनि थाखायनो दिनै जोंनि जि सोमावसारनाय, बे सोमावसारनाया गोलाव बोसोर जाफैबाय। एनडिएफबियानो दिनै 34 इयार्स। जोंनि बर'फोरनि गेजेराव दल संगठनफोरनि जिथुनि खौसे सोमावसारनाय, बे सोमावसारनाया दिनै 6-7 बोसोर जाफैबाय। खुनु दिना मोनसे सलुसननि बाथ्राखौनो जों नुनो मोनाखैमोन। जेब्ला एनडिएफबिया गावबाय, आंनि दैदेननाय बे एनडिएफबिया भारत सरकारजों सावरायबाय थानाय समाव आरो बे मोनसे जाथायासो दिनै बिटिआर बादि सुक्ति बेबादिखौ दिनै बर'फ्रा मोनदों। दिनै जों बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि मोनसे बिराद गिदिर आंखाल जानानै फैबाय थादों। बेखौ रावबो दिनै खालामनो हायाखै। खालामनो हायैनि खारन बेवहाय गोबां दङ। जेब्ला बिएनसिया। ग्रान्ड मोनसे बिएनसिखौ मोनबाय। बेखिनि समाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय थाफैयासै, बेवहाय थानानै खामानि मावासै। आरो बर'फ्रा दिनै बे खौसेथि गैयिनि थाखायनो दिनै मा खहा जादों, बेखौ दिनै बुंबाबो बुंस'नो हानाय नङा। मोनफ्रोमबो इलेकसनाव दिनै जों जेनबोनो गोनां जादों। थांनाय समफोरनि इलेकसनफोरखौ जों रिसेन्टलि नायोब्ला जोंनि खौसे जानो रोङिनि थाखायनो 10 बोसोर एमपि, टार्म्स मोननै एमपिखौ जोङो सोरनिबा आखायाव दिनै हरनो गोनां जादों। आरो दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव मोनसे इलेकसन जाबाय थानो नागिरदों। बै इलेकसनाव दिनै सोर देरहागोन, सोर सरकार रुल खालामगोन, बेबो दिनै मोनसे सोंथिनि गेजेराव दिनै फैनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला बर'फ्रा दिनै खावनै सा गावनानै दंखायो। बेवहाय दिनै गुबुन गुबुन दल संगठनफोर दं। हिरा सरनियान पार्टि फैबाय। दा बेबायदि मोनसे गिदिर गिलु बालु थासारियाव दिनै बर'फ्रा बे बिटिसि बायदि मोनसे खुंथाइखौबो बर'फोरनि आखायाव दोननो हायाब्ला बियो बर'फोरनि थाखाय बर'फोरनि जिथुनाखि इयुन, बियो जोबोद खोमसि जागोन। आं बेखौ दिनै नुहुरखादों। आरो दिनै दासिमबो जेबो रियेलाइजेसन गैया। आं बे बाथ्राखौ बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गोसोआव खुनु मोनसे दिनै रियेलाइजेसन फैयाखै। दा दिनै जोङो बर'फ्रा खौसे जानो हायोब्ला बिटिसिया जोंनि आखायाव थायो, जों बर'फ्रा गोसोबायदि जौगानो हागौमोन। खिन्थु जोंनि माखासे बर'फोरनिनो पलिटिकेल पार्टिफ्रा सोरखौबा, सोरनिबा सरकारखौ बोख्लायनो, सोरखौबा फेजेननो बिथांमोना मा खालामदों? दिनै अना बर'फोरजोंबो लोगो जानो बिथांमोना दिनै हास्थायदों। हिरा सरनिया, जाय हिरा सरनिया दिनै ट्राइबेल सिटनि एमपिखौ दिनै खेबनै गोजों बे लानानै थांबाय, बिसोरजों दिनै सिं सिं लोगो जादों। गासैखौबो खालामजोबनो हायो। बदरुद्दिन बायदि एआइडिएफजोंबो दिनै दानि आथिखालनि सिगांनि बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै एआइडिएफजोंबो लोगो जानो हायो, हिरा सरनियाजोंबो लोगो जानो हायो आरो अना बर'फोरजों लोगो जानानै दिनै बिटिसिनि जिथुनाखि फिउचार, बेखौ दिनै सोरनिबा आखायाव गथायहैनायनि जि मोनसे खैसारि, बियो दुखुनांथाव, बियो लाजिथाव। आरो दिनै बेबायदि दिनै मोगथां मोनसे दिनै सावगारिया जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै फैगासिनो दं, बेखौ जों दिनै नुहुरखादों। बेनिखायनो आङो मोनसे सिन्था खालामबाय थादोंमोन जे बर'फोरनि जि गिलु बालु खैफोद, बे खैफोदफोरनिफ्राय बासायनायनि थाखाय खौसेथिया बिराद गोनांथि जायो। आरो बेबायदि खौसेथिखौ लुबैनानैनो दिनै बिपिएफ बायदि मोनसे पार्टिजों जहै जोङो दिनै खामानि मावनायनि मोनसे थासारिखौ स्रिस्थि खालामदोंमोन। आरो दा बेबायदि खालामनायखौनो दिनै सोरबा गबिन्द बसुमतारी बिथांमोना आरो दिनै सोरबा सानै साथाम बर'नि दैदेनगिरिफ्रा आंनि सायाव बारे बारे ब्लेम लाबोनाय, बियो दुखुनांथाव। आरो दिनै बेबायदि बर'फोरनि गेजेराव दल संगठनफ्रा दिनै बेबायदि मोनसे स्ट्रेटेजि गैयिनि थाखायनो गावस्रा गावस्रि, एना एनि जालायनायाव गावस्रा गावस्रि जालायनायनि थाखायनो जोंनि बर'फोरनि जिथु इयुन, बियो खोमसि होननानै जोङो दिनै बुंनो हायो।